सानि सुटियाबो थांगोन जिमिखौ लाबासै सुटिखौ आन्था लाना फैबाय जों दायो थांगासिनो लकेसना जाबाय बगामाथि इयाव लाहैगोन ओमफ्राय बाकिफोराबो फैबाय थादो बिसोरखौ दायो लकेसनाव मोनहैबा नोंथांमोनखौ देखायगोन स' जों दायो थांबाय थानोसै दायो खर'आव लानो थाखाय खानायाव लानो थाखाय फुल लाना फैदों सब बाल्टिं साल्टिं थेखा जुना लाना फैदों आं दै लानानै ओमफ्राय नैखौ मा फुल होनना बुङोबा बेखौ मिथिया बेखौबो लानो थाखाय लाना फैदो ओमफ्राय नैबिदि फुलखौ जि बरा नांदोंना कालारिं पिंक कालार दं दायो इमान धुनियाखा इ मोनसेल'खा बि ओमफ्राय वाइटआ बाखि वाइट गोजा इगिदियानो खालि इ मोनसेल'खा दै लाना फैदों बाल्टिं साल्टिं थेखा जुना लाना फैदो नङाबा रानजोबगोन ना ओंखायनो जों दायो मा मोनखोलै मा मोनखो turun dari sini malah bahawa lagi namanya Sudi Nei Sudi matu Paya sunang ubun tak Paya ubun tak so guys जों दायो मोनफैबाय टेन्ट थानाय जा इजा ओमफ्राय बाकी डान्सारफोरा साइड डान्सारफोरा इथिं दोङो ना इथिं इसोरखौ पार खालामसिगोन आइ सैमा दोङो दा सुटिखौ मा गारदो सुटि नै दाखुब्रा हा सोजागोन नै बुस्थु दंमोन दायो हा सुटिंआव फैदो जुबिना मोनफैयाखै ना दे दसेना सोब्र Pores. Hai Boldo. Hello guys. Welcome to Bogomati. Maka gendut ya. Dengar. Nawai le. Sing driver जानांसिगोन दा. माबायानो फैयाखै र' सलायग्रायानो मोनफैयाखैनो दैया इमान गैखाला थां सलायथां हागोबा डान्सारफोरखौ लायनो थाखाय लांगासिनो जोंनिया ब्रेकफास्ट जागासिनो साहा नास्ता डान्सारफोरा इनो so जोंनिया दायो मेकआप स्टार्ट जाबाय ओमफ्राय जगदा गैया मेकआप खालामगोन नों मोखां सुखारगोन नामा बा देलायग्रा जोंनि मेकआपआ जोबसिगोन जासिगोन ओमफ्राय बिथिं प्रेक्टिस खालामगासिनो आंनि बारै आंनि मेकआप जोबबाथाय प्रेक्टिस खालामनोसै जोबखांबाय ओइ बाहारा ओरै दोङो नामा गोराया जादोंना जायाखै ओमफ्राय एसे गोरा दा नोंनो खस्थ' उदैसा जानजिखौ नुनो जासिने ओमफ्राय बेखौ मोसागोनबालाय ओरैनो खानाया हाबना रेडी हो गया मैं
डांस करने के लिए। So guys, आं रेडी जाबाय ओमफ्राय दायो डांस प्रेक्टिस खालामनोसै ओमफ्राय माबा शुट लानोसै बहुत लेट जाबाय एसे लेट जाद्रायबाय माबोरै नुदों कमेन्ट सेक्सनाव खिथाहर दे ओमफ्राय इथिं डांस प्रेक्टिस खालामगासिनो Oh, macam ni mah. Sing ada kali, maklum, pulung lawar na. Kebenaran pun mungkin sen paling. Justin aja lagi banyak. Rece, saya di. Ya, kondisi praktis kalam tu. Jadi ada tu tu. Go. Praktis kalam lah. Mana ni yang mana? Beda kau kalau yang tambah kan? Sendiri di sini kan ada lagi baru. Ini sih kalau kau ada ini, bukan orang lah kalau ini deh. Baru ni. Muka tu dia. Maksang berapa? So guys, दीदी का मम्मी इधर बैठा हुआ है तो मेरा दीदी भी है देख सकते हो पूरा आराम से बैठा हुआ है ayong mabadi nang do sa ang to double interest abo Kijur nang kita. Cakra ya मेरे को ming bay tan Kamera kan ni bolok par. Dileng. Video berapa? Orang mau dibusuk kemarin. Ronga-ronga tu tak boleh lagi. guys termur jadi anggo Mobile. Hah? Main negara, lara sana ya. Mungkin pas kalau ada lagi. Sana dengar Krisha, masa kan? Makanya masa tu. Mulai kita baru mau tu dia kaya ni. Yang satu. Boron na kan. Ini yang ni dancer pun dah. Dia kaya suku gue. Suku kaya nama begitu. Angin gue kok. mobile ko ay Jangan lupa. Jangan lupa. Sungguh apa ni? ngam ba hai punya ko na nang Ay lu nga. Kasih ni ke boleh? Ya sa. Sampai sekolah ni tak? Ini dulu le. Enggak mau ke. Mama mau ke. ang ya ka mere लिए गए कोई खाएगा नहीं खाएगा अंदर दे Udah. Ye lo. Itu nama only nana. कितना फलना मत कर पॉकेट कवर आ रहा है तू So, angin baba shoot 9 video di Porobisis. Hi hi. Kena kau lagi saya mau shooting saya kene. ভালো লাগিছে আজি ফার্স্ট Mau দেখা dance, পাইছো mau dance করবে পারছো না? একদম অরিজিনালটো আহিলে আৰু বেছি ভাল লাগিব এতিয়া Jesun tahu kene kau hoi ja. ভালে লাগিব আৰু বাকি আছে ন Aro i jahe duta hol. Ta angin single lip sync dengan lip sync shoot. Hah? Oh yang single lah. अच्छा मगन ना ला Ayo, teman-teman music video kamu zaman kan? Asal kalaman teman-teman ke mana online hagen nani yang music video ke. So, I hope so. Tamam sudeng, begeri pangkasana, sudu ekdom. Acha haba kita buat teman lagi, haba tu kita. Sini aja.
Bे gowon mana? Ini hasilnya ini. हाग्रा गेजेर गेजेर थांगासिनो जोङो आयु मोजां लकेसन नागिरनानै हाग्रा गेजेर गेजेर थांगासिनो ओमफ्राय जोंनि लकेसना आइखिनो दं जुबिनैहाय जानबो आरो रास्ताखौ आइथिंबो फैगासिनो डान्सारफोरा मागोन नांदो आदा फैनानै बगामाथियाव मोजां नांदों ना जोंनिया दिनै सुदा जालिया कमप्लिट गाबोननि थाखाय थाबोबाय ओमफ्राय दायो जोङो पेकआप खालामबाय दायो ओंखामखौ सोरबा जेबो जाया ओंखाम जायाखैना ओंखाम जाहैनोसै ओमफ्राय न'आव थांलांसै गाबोन फैलायनांगोन गाबोन नायनोसै बेयाव फैनाय जायो ना जाया माबा बेलेग जायगायावबो थांनो हानाय नायनोसै म'आव थांनाय जायो ओमफ्राय आइमोना बिजि माब्रै नांगौ दिनै अन्थाइयाव मोसानानै आथिं दोलाजोब्बाय अन्थाइयाव मोसा माखौ थुलारानो बेकार फैगारबाय इथिं खनसे सान्दुङानो गैला उथिदो माबार जोंनिया दायो ओंखाम जाजोब्बाय ओमफ्राय नोंसोरनियालाय मायो ini मा दै लोंनो लादो ना मायो दे माब्रै जादो जानायफोरा पारफेक्टआनो दे जादों होनलाय उखैनाय टाइमाव जाबा आरो पारफेक्ट जाखायो आइमोना माबोरै मोनदो मोजां ना गोथाव ना संनो रोंगोन ना बिसोर मोजां संदो ना जा जानसै কি বনাইছা itu rongalo chicken আগতে কব লাগিছিলে কি মাছনে নু যায় বলার কোনি আছে না আছে বনাব দিছো অমলেট বনাই দিলে হ'ব দে ना इसका एनर्जी खत्म हो गया ini side dancer pura belek ombrak sini mak so dinya belek niara belek menjengnya tayo niya bodolong sok ni bodolong sok ni sila pura so guys जोंनिया दिनै पेकआप जाबाय आंनि ल'सो लास्ट सुट आंनि दोङो आरो मोनबेसे दोङो आरो आंनि मोनसे ना न'निफ्राय ओंखारबोनायल'सो
आच्छा मोनसेल'सै बेखायनो नोङो ड्रेस लाबोखानायबा सोरहानिफ्रायबा न'निफ्राय ओंखारनानैनो दे नोंसोर जाहानि न'आव थांनो मोनसिगोन ना दा बेखौथ' जोंहा मा फराफोर जानोसै दाउदै जानो हायो अनला दिसिनो ना दाउदै सिनो हायो हम क्या बोले आं फरेस्ट आं ब्रेडजों दावदैजों जाखांबाय आं गोदाव सोराव होनदो साहाजों गाइखेरजों लोंनानै आंनिया गेस्टिक जाबाय तुकु आंना बेनोल' जोरा लोङाखै बारनासो जासिगोन बिसोर सानैया आंजों गोसोआवबा प्रडाक्सन मेनेजार सानैया नै बरिया काप गरम गरम प्रडाक्सन मेनेजार सानैया नै दे गरम गरम सा तो ठंडा हो गेल सा আমি যা আগতে কোনে थैंक यू फॉर बीइंग हियर बहुत बहुत धन्यवाद